दे बुंदो। खुलुमबाय, आंनि मुङा थरनादिया नार्जारि। आङो उपेन्द्रनाथ ब्रह्म गोसोखां गोजौ फरायसालिनि 9 थाखोआव फरायबाय थानाय सासे फरायसुलि। जोंनो दाबो माखासे लेखाया जोंनो थोआखै जादों। बे लेखाफोरनि मुङानो जाबाय सानखान्थि। बे सानखान्थि लेखाया जोंनो गांसेबो मोनफैयाखै आरो समाज बिगियान लेखाया जोंनो थोआखै जादों आरो जग्राफियाबो जोंनो गांथाम गांब्रै थोआखै जादों। जोंनि एग्जामा खाथि जाबाय, बेनिखायनो जोंनो फरायनो थाखाय उसुबिदा जादों। बेखायनो जोंनो बे लेखाफोरखौ गोनांथि जादों। एसेनोसै, गोजोन्थों। खुलुमबाय, आंनि मुङा थरिना इन्दिरा रामसियारि। आं इउएन मेम'रियेल बर' गोजौ फरायसालियाव फरायफुबाय थानाय 10 थाखोनि सासे फरायसुलि। जोंनि बे थाखो 10नि आनजादा खाथि सफैगासिनो, बेनिखायनो जोंनि क्लास 10आव जग्राफिनि थाखाय गोनांथि जादों। बेनिखायनो जोंनि थाखाय जग्राफिखौ नांगौ जादों। बेनिखायनो जग्राफिखौ थाब मोनफैगोन होननानै आसा खालामनाय जायो। गोजोन्थों।